खुलुमबाय। स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि। गलागाव गामिनिफ्राय गिबिसिन आसाम राइफल्सआव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सुरेन देउरिखौ गामिनिफ्राय गाजा गोमजायै बरायदों। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय गलागाव गामिनि सुरेन देउरिया गिबिसिनै आसाम राइफल्सआव साख्रि मावनानै दिनै आजिरा मोनबाय। गलागाव गामिनिफ्राय गिबिसिनै आसाम राइफल्सआव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सुरेन देउरिखौ खाम, सिफुं, सेरजा, जथा दामनानै रंजा मोसाय दोलै नोगोरै गाजा गोमजायै बरायदों गलागाव गामिनि सेंग्रा सिख्ला, बोराइ बेन्थ गासैबो रायजो राजाफोरा। फोरमायनाय बायदिब्ला सुरेन देउरिया गलागाव गामिनि गिबिसिन आसाम राइफल्सआव साख्रि मावजेनदोंमोन आरो बिथाङा दिनै साख्रिनिफ्राय आजिरा मोनना गावनि जोनोम गामि गलागावनि आंगो देरायाव अरायनि थाखाय फैफिनबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम राइफलाव सुरेन देउरिया 1985 मायथाइनि मे दाननि 3 खालाराव जयेन जादोंमोन। बिनि गेजेरावनो 2008 मायथाइनि 15 मार्चआव मणिपुर आरो बर्मा बर्डाराव उदखारिजों गावलायनायाव गोब्राब जोखोम जानांदोंमोन सुरेन देउरिया। गोब्राब जोखोम जाखांनायनि उनाव मोजां फाहामथाय लानानै डिउटि खालामफिनो हाफिनो। सुरेन देउरिया 1985 मायथाइनि मे दाननि 3 खालाराव जयेन जानायनिफ्राय बोहैथि 2025 मायथाइनि 1 आगस्टआव साख्रिनिफ्राय 40 बोसोर 2 दान 27 सान आसाम राइफल्सआव साख्रि मावनानै आजिरा लाबाय। सुरेन देउरिया गावखौ बावसोमनानै बिमा हादरखौ सिबिनानै आजिरा मोननायनि उनाव दिनै गावनि आंगो नखराव अनजालि बिसि सारादा देउरिजों लोगोसे फिसाज्ला, फिसाजो, बिहामजो, बिजामादै, फिसौला आरो गामिनि रायजो राजाजों जयै लोगो मोनफैना जोबोद खुसि जानायखौ फोरमायथिदों। दिनै नोंथाङा गोबाव सम साख्रि मावनानै फैफिनबाय, रायजो राजाफ्रा नोंथांखौ जोबोद मोजाङै बरायनायखौ नुनो मोनदों, माबायदि फिल खालामदों नोंथाङा? गोसोआव जेरैबायदि सानाखैमोन आं, नाथाय आं अहाजासे रायजोनिफ्राय बरायनाय, welcome खालामनाय बेखिनिखौ मोननानै आंनि गोसोजों जोबोद जोबोद साबायखर। गिबियावनो आं फंनैसो बुंनायनि आवगायनो आंनि खुलुमनायखौ बयबो रायजो राजानो जासिग्रोनाय जाबाय। आं बिनि उनाव आंखौ जि हिसाबै ज' ज' रानै रुजुयै आंखौ लामा ससेनिफ्राय बरायना लाबोदो, बिनि थाखाय आं गोबां गोबां धन्यबाद होनाय जाबाय। नोंथाङा मा डिपार्टमेन्टआव मावगोन, बेसेबां सनाव जयेन जादोंमोन, दिनै बेसेबां गोबावहालागै बे साख्रिखौ मावगोन? आंनि बार्थडे जोनोमा 1965 20 जुलाइ 1965 जोनोम बार्थडे। आंनि सार्भिस सुरुआत 193585 आं साख्रि सुरुआत आंनि। आं दिनै 40 बोसोर मास मोनथाम 27 दिन, मास मोननै 27 दिन आं साख्रि कमप्लिट खालामनानै आंनि एजआ जाबाय दिनैनि दिनाव 60 इयार्स सानसेयाव गोग्लैबाय। दिनै बेसेबां बेट्सआव जयेन जादोंमोन नोंथाङा? जयेन जानाया आं 1985। मा बेट्सआवमोन नोंथाङा? आंनि सार्भिसा सुरुनिफ्राय आसाम राइफलावनो आं भर्ति। बिनि गेजेरावबो आं 40 बोसोरनि गेजेराव गोबां आतांबादि, उग्रबादि याकि गुबुन गुबुनजों ओरैनो गोबां हेंथानि लामायाव आं आगान होनो मोन्दों। नाथाय बिनि गेजेरजोंबो सानसे समाव 2008 15 मार्चआव आं केम्प एटेक जानायाव आं गोबाङै इन्जुरि जादों। इन्जुरि जानानै आं दा बे बेटेल होनना बुङो, माने बेटेल क्राफ्ट, बेटेल बियो एसे लारायनि इंलिस सोदोब, थ' इयाव गोबां जखम जादों। जखम जानानै अपारेसन खालामनांगौ, आंखौ खालामनांदो। बे अपारेसनाव माबा भगबाना आंखौ। संसार जानो माइरं जानो दिन थानायखाय आंखौ फोथांना लाखिदो। नङाबा माने बे इन्जुरि जानाय समाव गंथाम हेलिकप्टार हेल्प मोन्दोंमोन। थ' हेलिकप्टार मोनाबा माने जों बाय रड लाबोयोमोनबा माने जों आं थांनानै थायामोन बे संसाराव। बहा जादोंमोन बे जाथाया? मणिपुर बर्मा बर्डार, जागानि नामखौबो माबा होनना बिलकुल हाफ इन्डिया हाफ बर्मा टिक्रियाव जोंनि केम्पआ दंमोन, बे केम्पआव जादोंमोन। दा नोंथाङा गोबाव समनि उनाव दिनै जे बिसि फिसा आरो गामिनि आंगो लोगोफोरखौ लोगो मोनफैफिनबाय, बिनि बे समाव नोंथाङा माबायदि खुसि? आंथ' दा बबे दुनियाव दं आं खुसिजों बेखौ गावनो गाव साननानै मोनाखै, ओरैबायदि खुसि जादों आं। नाथाय बेबायदि जागोन होननाबो आं सानाखैमोन, नाथाय संसारा इमान लैहोर लैहोर फैनानै आंखौ मदद खालामफैदो, हेफाजाब होदो, बिनि थाखाय बहुद बहुद धन्यबाद। नोंथांनि न'खराव दा सोर सोर दं? नोंथांनि नैबे न'आव आंनि न'आव दं होनना बुंबा माने आवगायनि डेटआव गथ' गथाय सानैल'मोन आंनि, फिसाला गेदेर सासे, फिसालाया गेदेर, फिसाजोआ उन्दै, परिबाराव सानैल'मोन। दा फिसालाया हाबा जानानै फिसौलाबो सासे मोनबाय आं, बे फिसौला देरबायबो दा। बिसि दङ नोंथांनि अनजालि बिसिया दं? दङ खाथियावनो गसंगासिनो दं। मोनदों आइ आफा रायजो राजा गामिनि गियाथिफ्रा बुहुत फैदो, लैहोर लैहोर मोसाना लाबोदों, रंजाना लाबोदों। आं बिराद खुसि मोन्दों। आंनि फिसायखौ दिनै बेसेबा बोसोराव साख्रिनिफ्राय रिटायार जाना मोजां मोन्दों, बिराद खुसि मोन्दों आङो। थारमाने माबायदि मदद होबोदों नोंथाङा फिसायनि खामानिखौ? आङो बुहुत मदद होबोदों, आं मोजां मोन्दों। आं बिदिनो न'खरखौ सालायना जाबाय दं आंबो। फिसाया जेब्ला डिउटियाव थांदोंमोन अब्ला न'खर सामलायनायाव गथ' गथाय बेंनायाव माबाफोर जेंना जेंसिफोर मोगा मोगि जादोंमोन? बिदिनो जोंलाय जोंनि फिसाया बेलेगाव गुबुन जायगायाव थायोब्ला बुहुत खस्थ' सोलिनांगौ, गथ' गथाय फरिबोनाय मानाय न'खर बेंनाय बिदिनो सोलिनांदों आरो। दा न'खराव सोर सोर दं? जोंहा फिसाला सासे दं, फिसाजो सासे, बिसोरो हाबा जाबाय, फिसाजोआबो हाबा जाबाय, गासिबो। जों दा न'आव परिबार साबा दं, साबा, फिसौला सासे, बिहामजो, फिसाला आरो जों। बे समाव नोंथांनि फिसाया रिटायार जानानै फैनायनि उनाव नोंथांनि फिसायखौ रायजो राजाफ्रा खाम सिफुं सेरजा लानानै बरायनानै लाबोबाय, बे समाव रायजो राजाखौ मा बुंनो सानो? आं बुहुत गोसोखौ मोजां मोनो, गोजोनथोंसै रायजो राजा आइ आफाफ्राबो गासिबो, गामिनि गियाथिफ्रा सेंग्रा सिख्लाफोराबो गासिबो फैदो लैहोर लैहोर, बिराद खुसि मोनदों आङो। थारमाने बिदिनो जब्द खाना जागोन नामा? औ, अमा मासे फुथारो जागोन, गासैखौबो जाहोगोन लोंहोगोन। थारमाने इन्टारेस्ट आरो दिनैनि दिनाव। आंनि फिसायाबो बुहुत बोसोरजों दिनै रिटायार जाबाय, 40 बोसोर साख्रि मावबोबाय नालाय, बिराद मोजां मोजां मोनफैबाय, भगबानाव लाबोबाय, बिदिनो आरो खुसि जाबोबाय आरो। फिसाजो फिसालाफ्रा साख्रिफोर मावा आरो बिसोरो साख्रि। जोंनि गलागाव फंखिबार गामिनि रायजो राजा बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों। आरो दिनै जोंहा सुरेन देउरि बिथाङा फायखि हान्जानिफ्राय हाजिरा मोननानै सफैबाय, बिथांसिमबो आङो साबायखर बावग्रोबाय। बिथाङा जोंनि गामिनि गिबिसिन फायखि हान्जा एबा फौजियाव साख्रि मोनजेननाय सुबुं, ओंखायनो जोङो दिनै रायजो राजाफ्रा गासैबो खौसे जानानै बिथांखौ जोङो बरायना लायनाय जादों आरो। जोबोर खुसि, जोबोर खुसि। औ औ, बिथाङा गेजेरावनो उग्रपन्थिनि एटाकआव एसे जोखोम जादोंमोन, थेवब्लाबो बिथाङा इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दिनैसिम साख्रिखौ फोजोबनानै फैनो हाबाय, बिनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावदों। बिथांखौ लानानै नोंथांमोननि गामिया जोबोद गौरब। जोङो बिथांखौ लानानै गौरब दङ, मानो होनब्ला बिथाङानो जोंनि गामियाव गिबिसिन साख्रि फौजि साख्रि मोनजेननाय, बेनि थाखाय जों बिथांखौ लानानै जोबोद गोजोननाय दं आरो गौरब खालामनाय दङ, जाहाथे इयुनावबो बिथांखौ रुजुनानैनो इयुननि गथ' गथायफ्राबो फौजियाव खारनानै साख्रि मोननो हाथों, बेखौ आं हास्थायो, थुलुंगा होनो सानो। औ, नोंथांमोना दिनै माबाफोर रंजानायनि फोरबो लादों नामा? दिनै जोङो बिथांमोना न'खरा जोंखौ रायजोखौ हांख्रायनाय लेखा जोङो गासैबो रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै फुरथि खालामनो थाखाय मोनसे खानानि आयजन खालामनाय जादों आरो।